Welcome back to my another video guys. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायफिननाय जाबावबाय ओमफ्राय माबा दाख्लैबावै जितु जों शुटिं खालामबाय थादोंमोन बिनि अफिशियेल भिडिअआ रिलिज जासिगोन थ' बेखौ नायनायनि सिगां नोंथांमोना ट्रेलारखौ नायना लादो आं ट्रेलारखौ ससे होना होनो गाहायाव माने लिंकखौ माने मेइन चेनेल जितुनिखि जि चेनेलाव रिलिज जागोन भिडिअआ बे चेनेलनि लिंकखौ आं गाहायाव डेसक्रिपसनाव होना दोनदों गाइस थांनानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ प्रेस खालामना दोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ हगारनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नुनो मोनो थ' आं बेखौनो बुंनो थाखाय फैदों गाइस नोंथांमोना थांदो साबस्क्राइब खालामना दोनदो बेल आइकनखौ प्रेस खालामना दोनदो ओमफ्राय दा ट्रेलारखौ नायदो गाइस Oraitha,